समाव दंफायो आं आलांगि बाजाराव गोबां रायजो राजाफोरखौ नुनो मोन्दों दा बिथांमोना सोरनो भर होगोन आं बिथांमोनाव माखासे पाब्लिकफोरनाव सोंनानै लागोन आदसा फैगौ बिसायख'थियाव नों सोरनो भर होगोन जोङो सार राजिबनोनो होनाय जागोन राजिबा बबेनि राजिब साराथ' जोंनिनो दा बिजेपिनि केन्डिडेट जाबाय 9 नं बनगाव समस्तिनि केन्डिडेट राजिब ब्रह्मनोनो नोंसोर भर होगोन औ बेनोनो होगोन सार राजिबनोनो ओमफ्राय नोंहा 9 नं बनगाव समस्तियाव नों सोर दोलोनो भर होगोन औ बिजेपियाव दंखायो जों बिजेपियाव होगोन औ सोरनो होगोन माबानो राजिब बांगालनो राजिब ब्रह्मनो औ राजिब ब्रह्मखौ देरहायोबा नों मा जाजानो लुबैयो चिफ जाजानो लुबैयो ना इएमआव थाजानो लुबैयो बोरै बुंनो एमाव थाबाबो मोजां बीटीसी इलेक्शन आई है तो खाक भोट দিব वहाँ बीटीसी इलेक्शन आई है खाक भोट দিব আমি বিজেপিক দিম बीजेपी कैंडिडेटर नाम কি রাজীব বর্মা স্যার वहाँ बीटीसी इलेक्शन आई है बीटीसी इलेक्शन और खाक भोट দিব अच्छा वहाँ बीटीसी इलेक्शन आई है खाक भोट দিব पिस पैसे फैगौ बिसायख'थियाव नोङो सोर बिजाथिनो भट होगोन এখন যে बीटीसी इलेक्शन आई আছে কাক ভোট দিব মোর ইয়াত ভোট নাই দিওঁ মোৰ ভোটটো বেহাৰ হয় মোৰ ভোট এতে নহয় অসমত নহয় মোৰটো বেহাৰ মোৰ ভোট বেহাৰ আচ্ছা ঠিক আচ্ছা फैगौ बीटीसी बिसायख'थियाव नों सोरनो भट होनानै देरहासार खालामगोन आङो बिजेपिखौ मोजां मोनो आं बिजेपिनि केन्डिडेटनि राजिब ब्रह्म सारनो भट होनानै आं देरहाहोगोन एबार बीटीसी इलेक्शनाव खुंगिरिखौबो मोजां मोनदों आरो बिजेपियानो जोंनि मेन बीटीसीखौ दोनहरनायखाय जोंनो बीटीसी हरनायखाय आरो बिटिआरखौबो हरनायखाय आं बे बिजेपिखौनो मोजां मोननानै फैदों गोबां मानसिफ्रा जे बुंदों राजिब ब्रह्मआ रायजो राजाफोरखौ जोबोर अनो होननानै बुंसोलायदों दा बे खोथाया बेसेबां सैथो नंगौ गोबां सैथो बेयो गोबां गोरिब गुन्द्राफोरखौ नायहरदों लोमजानाय साजानायफोरखौ बियो नाहरो नाथाय गुबुनफोरा बेबायदि हरनाय जों मोननो हायाखै बेनिखायनो रायजो राजाफ्राबो राजिब ब्रह्म सारखौ मोजां मोनदों आरो बेनि थाखायनो बिजेपिखौ जगदान होदों आरो बिजेपिखौनो जगदान होनानै दिनै राजिब ब्रह्म सारखौनो देरहासार खालामगोन जेब्ला इएमआव लुबैदों ना बीटीसीनि चिफ जाजानो लुबैदों आङो इएमआवनो लुबैदों मानो होनोबा बियो गोबाव समनिफ्रायनो बिपिएफ पार्टियाव देरहाबोनानै दिनै बिजेपि सरकारावबो जाहाथे जों इएमखौ मोननो हायो बेखौनो आङो खावलायनाय थाबाय बिथांनिसिम गोजोननाय थाबाय